हाबा जानो देलायबा हाबा जाहैनोसै आंबो देलायबाय नै दख'ना गाननो बाखि दंबावो लोगोफोर दख'ना गाननोसै थांसै ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांदो दे जोंखौहाय दांदारे ने मामिना हाबा जाहैनोसै ने हाबा जानो ओंखारबाय नै लोगोफोर बिफा फिसा बिमा बावनोखा हनै खाथियावनो खोनाखादों दां दामनाय थांसै लोगोफोर नोंथांमोना नायलांदो दै नोखा नै लोगोफोर थांगासिनो जों ज' bedor अमा बेदर नै ओंखाम जाबाय नै जोंनि आसला गोथाव दा ओंखाम जाबाय ओंखाम ने मामिया ओंखाम जागौमोन ना न'आवसो दौहैनोसै आं ओरै दादैखायसै पुरि लांदो नोंखौ नागै बिब्दैखौ होनदों आं मोनबाय लाब्रा गैया बाबा 가량을 부르시죠. लाबो जाखा जाहैबाय जाबाय हाबा जानानै फैबाय लोगोफोर जोंनि नानिया मोसानो मोनैनि गाबदों गेम दामनायाव जों भिडिअखौ दोनथ'नोसै दे लोगोफोर बाय बायसै बाय बायसै बाय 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 होनदो दे मामिया भिडिअखौनो मोजां लानो मोनाखिसै ने